हाय लोगोफोर गुड मर्निं फ्रम सालबारि कलेज नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय जायफ्रा चेनेलाव गोदान थामहिनबा दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांबाय थायोब्लानो जाबाय स' गोबां लाजिनायनि गेजेरजोंब्लाबो आं इन्ट्र'खौ होबाय सालबारि एरियायावनो बे कलेजनि नैबे पार्किं एरियायाव दंफैयो आङो दायो बेनिफ्राय नैबे जाबाय पोस्ट अफिस बेनिफ्राय नैबे पार्किं एरिया बेनिफ्राय आं दा कलेजाव एन्ट्रि खालामगोन नोंथांमोननो आं दिनै कलेजखौ खिन्थिनो नागिरदों माबायदि जोंनि कलेजा स' नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय जानाय फैगासिनो दङ बिथां जोंनि कलेजनि एजिएस दे हाय होनदो खेबसे बिथांखौबो बरायनानै लाबाय आंनि इउटुब चेनेलाव बेनिफ्राय जों मोनसे इनिशिएटिभ लादों सानैजों जोङो मोनसे टिउसन स्मार्ट टिउसन सेन्टार खुलिदों मोनसे स्मार्ट स्टुडेन्ट माने जों साफ्रोमबो स्टुडेन्टखौनो स्मार्ट खालामनो थांखि लादों आरोखि ना थ' नोंथांमोना स्क्रिनाव बेनारखौ नुबाय थादों जानो हागौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय जायफ्रा लानो गोसो माने क्लासनि सायावसो डिपेन्ड खालामसिगोन क्लास लायै क्लास बेथना गुबुन गुबुन जानो हागौ जागोन बेनिफ्राय दे नोंबो फंनैसो बुंनानै होदो सापर्ट होदो नोंथांमोना जोंखौ होनलाय जायो बेनिफ्राय नै बिथिंजाय दङ बड'फानि स्टेचु थामहिनबा मुसुखा बेनिफ्राय नैबे सालबारि कलेजनि गेट बेनिफ्राय बै सालबारिनिफ्राय ओरै सोनाबखैजा एसे हाबनानै ओरैहाय साहा हाबनानै फैबानो नैबेखौ मोनो नैबे जाबाय पार्किं एरिया नैबेखिजायबो पार्किं नै बिथिंजायबो पार्किं बेनिफ्राय सिङाव एन्ट्रि खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय बेवहाय केकेनिबो जायो द्याट मिन्स आइडलनिबो जायो आरोखि ना बेवहाय एमएनिबो कर्स दङ नै बेवहाय नै मैया सानडेआव 15 जुनाव बिटिसिनि ग्रेड 3नि ग्रेजुवेट लेभेलनि एग्जाम जादोंमोन बेवहाय मैया अके स' दायो एन्ट्रि खालामबाय जोबोर समायना रमायना बिबार बारिजों बुंफबनाय जोंनि सालबारि फरायसालिमाया माने गार्डेन ओरैबायदि समायना गार्डेनजों बुंफबजोबनाय आरोखि ना जोंनि कलेजा बेनिफ्राय नै बेवहाय मा मोनो नै बेवहाय होना दोनखायो नै जिबौफोरा माबायदि जातनि फैयो वाव गिलु बालु आयै नै कलेज माबानिखौ मा होनगोन बेनिफ्राय नैबे कलेजनि मा होनगोन बेखौ प्लेन माने बोजोंहाय मा दङ नै नायनो हागोन नोंथांमोना बेनिफ्राय कलेजआ ओरै एन्ट्रि जाग्रोयो बेनिफ्राय एन्ट्रि जाखांनायनि उनाव नै राइट साइडखै नोंथांमोना अडिट'रियाम हल नुनो मोनगोन बेनिफ्राय केन्टिन नुनो मोनगोन बिथिंजाय आं थांथ'ला बेनिफ्राय डाइरेक्टलि ओरै थाङोब्लाथाय गासैबो क्लास रुम गोजा बेनिफ्राय नै लेफ्ट साइडखै थाङोब्लाथाय प्रिन्सिपालनि चेम्बार आरो गोबां अफिसफोरखौ मोननो हागोन बिथिंजाय गासैबो अफिसियेल खामानिफोरा बिथिंजाय जायो आरोखि ना नोंखौ एसे खोन्थाना होनाय नोंथां बेनिफ्राय नैबे जाबाय माबा मोनसे हाबाफारिफोर जायोब्लाथाय नैहाय फ्लेग हस्टिं जायो सालबारि कलेजनि बेनिफ्राय नैबे एनसिसिनि नोंथाङा एसे बुजायनानै होदो सोरबाफोर जुदि गोदान सालबारि कलेजाव फार्स्ट सेमाव जुदि फैनाय दङब्ला आरो एनसिसि सोरबा लानो गोसो इन्टारेस्टिं दङब्ला नोंथाङा जइन खालामनो हागोन निस्सय एडमिसनखौ जाग्रोनो होदो बेनिफ्राय नै बेवहाय दंखायो एनसिसिनि जि मा होनो मट' इउनिटि एन्ड डिसिप्लिन अके खौसेथि आरो आब्रुथि नै ओरैबायदि गार्डेन समायना सलार सिस्टेमबो दङ ओरैबायदि स्रां वाव बिउटिफुल वाव गार्डेनानो गार्डेन आरोखि ना गासैबो बिबार बारि ग्रिनारि आरो ना बिफां लाइफांजों बुंफबनाय जायगा नै बिथिंजाय नै सारमोननि पार्किं दै नै बेयो सारमोननि बेनिफ्राय ओरै थाङोब्लाथाय नै बेवहाय गोबां रोखोमनि अफिसफोर नुनो मोनगोन नोंथांमोना अफिस अफ दा एलुमिनि दङ एनसिसि दङ एनएसएस दङ नै बेहाय गावबागाव रुम दंखायो आरोखि ना नायलांदो नोंथांमोना नैबे जाबाय गोजौ बिल्डिं नै बेवहाय स्मार्ट रुम दङ गोबां रोखोमनि साइन्सनिया क्लास रुमाबो बिथिंजायसो जायो आरोखि ना अके नायलांबाय थादो नोंथांमोना नै बेवहाय रुमखौ एग्जाम जादों नामाथाय दा नै बेयो बाथौ जोंनियाव माने बाथौबो दङ आरोखि ना जोङो नै दा फैयै नै कनफारेन्स हल मोनफैबाय नै बिथिंजाय जोंहा दा एडमिसन सिजन सोलिगासिनो दङ बेनिफ्राय नै सुगेश बिथां रमिय' नार्जारि दङ बिथिंजाय खावलाब्ला ब्लग लागासिनो नामा नै बिथिंजाय जोंहा बिथां सेक्रेटारि दङ नै औ नै
बिथाङाबो दे हाय होन खेबसे प्रेसिडेन्ट बिथां नै प्रेसिडेन्ट हा गोदान एडमिसन लानो फैगासिनो दङ दा एडमिसन सिजन नालाय गाइस जोबजासिम नायलांबाय थादो दिनै ब्लगआ धामाका जागोन गोबां सुबुंफोरजों इन्ट्रडाक्सन होनानै होगोन आङो दे रमिय' नार्जारि मा बुंनो सानदों एसे बुंनानै होदो बेखौ बुंनो सानथ'वाखै आङो दा बिजिथ' नामा बिजिथ' बिजिथ' नै बिथाङा माबा माबि थुग्लुंगासिनो दं बिथांनि थुलायखौ नुनानै नोंथांमोना फिदा जानो नाङा दै दे अके नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम स्टेज नै कलेज उइकफोर जाब्लाथाय नै बेवहाय स्टेज जायो गुरुकुल आउटडोर क्लासरुम नै बेवहाय आरामसे जिरायहैनो खेबसे जिरायहैब्रा औ जासमिननि नामा नै सियारा जिरायनाय खेबसे दे जिरायदे फुरा डिसकास खालामसिगोन बेयाव जेनेबा शेयार खालामलायगोन स्टुडेन्टफोरा मा मावदो फरायनायफोरा बोरै दावगादो माबोरै साबजेक्टफोरा बोरै जादों बेखौ माने डिसकास खालामलायो आरो बेयाव जनानै गासैबो फरायसाफोरा ओरैबायदि माने थान्दा नेचारेल बार मोनजाखागोन आरो लोगो लोगोनो फिलानो बेलेग गोसोखाङो बरिया गार्डेनफोरा नोखय गार्डेन गोजा इफोरो बरियानो नायलांदो माबायदि समायना जोंनि कलेजआ बेनिफ्राय लोगोफोर नाय बिथिंजायबो गोबां रोखोमनि नै जोबोर समायना समायना बिबार बारि गायजोबना दोनदों आरोखि ना नै वाव बिउटिफुल स' लोगोफोर नैथिंजाय थांब्लाथाय जोङो साइन्सनि क्लासरुमफोरखौ मोनगोन बटानि जुल'जि फिजिक्स केमेस्ट्रि मेथामेटिक्स बेनिफ्राय बेफोर क्लासरुमावथ' जेबो जायाखै दे क्लास जायाखै दा एग्जाम सोलिगासिनो दङ एग्जामखौ आर्ट्सनिखौ हैजोबो नै रिफिउज इज ए बेटार चइस सालबारि कलेज माने बेफोरबायदिनो गोबां बेनार होनानै दोनजोबदो बिथिंजाय नायाखै माने नै बेवहाय फिल्डआव माबा माबि हाबाफारि खेलाफोर एक्टिभिटिसफोर जायो आरो फिल्ड सालबारि कलेजनि फिल्डआव माने प्रग्राम जानो थाखाय स्टेजबो खागासिनो दङ दायो जुदि सुबिदा मोनो ब्लगआ गोलाव जायाबाथाय बेवहायनो नुगोन नङाबा नेक्स्ट ब्लगाव नुनो मोनगोन नै थाइजौ बिफां लारि लारि नैथिंजाय नै जोबोद समायना बे क्लासरुम गोजा गासिबो साइन्सनि बिबारजों लोगोसे फिथाइ सामथाइ बिफां लाइफां सब गायजोबो जोंना कलेजाव ओरैबायदि मोजां बेनिफ्राय नैबे जाबाय प्रिन्सिपालनि क्वार्टार नैबे गोजौ बिल्डिङा जाहैबाय गार्लस हस्टेल्स अके नैनो गार्लस हस्टेला लोगोफोर इन्ट्रि गैया दै इखै थांनो मोना मिटिं लिंजागोन इखै थांनांगौबा वाव लोगोफोर बेसो कलेज नुवाखै नै बोथोराबो ओरैबायदि समायना जादों नोंथांमोना सालबारि कलेजाव फै जायफ्रा दा सेकेन्ड सेमिस्टार माबा सरि सेकेन्ड इयारफोराव फरायबाय दङ नोंथांमोना जायफ्रा मेट्रिक होगोन पिअ होगोन नोंथांमोना गासिबो सालबारि कलेजाव फैजोब माने ओरैबायदि मोजां प्रमसननि भिडिअ नङा इयो आं गोसो जानानै बानायखायो माने गोसोआ माबायदि मोनो नों सालबारि कलेजाव फरायनानै सालबारि कलेजाव फरायनानै ओरैबायदि मोजां माने इउनिभारसिटियाव फरायनाय बायदि मोनो एक्जेक्टलि सेम ओरैबायदि मोजां माने बेनिफ्राय माने जोंनि सालबारि कलेजआ कमार्स स्ट्रिमखौबो लानो थाखाय ट्राइ खालामगासिनो दङ माने एप्लिकेसन होबाय दङ माने एप्रुभ खालामनायनि सायाव सोनारसिगोन माब्ला जायो बेनिफ्राय कमार्स स्ट्रिमबो जायोब्लाथ' ओरैबायदि मोजां जागोन बिल्डिंफ्राबो समायनानो ओइ नोंथां ग्रासलेण्ड ओंखारदों जोंनियावबो ग्रासलेण्ड ओंखारदों इनो गाइस ग्रासलेण्ड दङ आरोखि ना नै लोगोफोर जोंनियाव जोंनि कलेजाव बा ग्रासलेण्ड बरियालै लोगोफोर नायनो हागोन नै नोंथांमोना गुबुन गुबुन जायगायाव थांलाबायो ग्रासलेण्डआ जोंनि सालबारि कलेजावनो दङ सालबारि कलेजाव फैबाथाय ग्रासलेण्डबो मोनगोन ओइ बरियालै नै उन्दुलायनो हागोन नामा बुजियाखै आं आच्छा थांनाय गोसो ग्रासलेण्डआ बा बरिया ओरैबायदि मोजां नै बारबो बारदो बरिया साफा इफोरसो ग्रासलेण्डआ दा ना गुबुनाव थांलायनांगौनि गोनांथि गैया ओरैबायदि मोजां अके ओरैबायदि समायना बरियानो जायगाफ्रा नै ग्रासलेण्ड जोंनि कलेजाबो ग्रासलेण्ड दंलायो वाव ग्रासलेण्ड
नै बे हाग्रा बिफां दै लोगोफोर मावजि लेन्जाय ना मा होनोमोन थां बेखौ नोंथां गुसेंग्रा गरङाव ओरै सोहरबाथाय फैयो मेवनानै फैयो होनलाय माने ओरैबायदि स्टेन्डार्ड साफा खालामनांगौ दंबावो दै खुगाना क्लिन जाजोबाखै जेथिया क्लिन जाजोबगोन ना कलेजखौ बुंनो नांला नैयो जाबाय आफ्रिकान थाइजौमोन नैयो देरबाय देरनायाव उन्दैयावनो बायना लाबोदोंमोन इयो आफ्रिकान थाइजौ आरोना सारा गायनानै नै आच्छा मोनसे बुस्थु देखायनो खोनाबाय बुस्थुआ जाबाय जोंना मा इनडोर स्टेडियाम जोंनि कलेजावदि ओरैबायदि स्टेडियामबो दंबावो बेखौ थौ खनसेनो माबायदि या लादो जोङो दायो इनडोर स्टेडियाम नायनो थांदों खामानि मावबाय दं दै खामानि मावग्राफोर दंफैयो कलेजाव नायलांबानो जाबाय नोंथांमोन माने बैथिं जाबाय एक्सट्रा गेट दंबावोसो आरो गंनै जोंनिया सेकेन्ड गेट ओइ जायगाया नायनाय खेबसे बरिया इफोरसो दा कम्पाउन्डआ ओरैबायदि गेदेर बानायबाय दं बिल्डिं किटचेन गार्डेन नै मैगं थाइगं ओइ फान्थावाबो बया गिदिर गिदिर थायदों दा काक्रेल कलेजाव काक्रेल मोनगोन सिनियाव बरिया लट अफ बिउटिफुल नै फान्थाव खुसेरबो दं आरो खुसेरबो दं मैगं थाइगं टेनसन गैया अर्गानिक माल इनडोर स्टेडियाम इयो लोगोफोर इनडोर स्टेडियाम जोंनि बे जाबाय सालबारि फरायसालिमानि इनडोर स्टेडियाम आरो नैहाय दं जोंहा बिराद मोजां मोनसे बे जाबाय भबन नोंथांमोना नायबानो जाबाय डक्टर बि आर आम्बेडकारनि भबननि आं देखायहरनो नै स्टेचुआ नै डक्टर बि आर आम्बेडकार होयो प्लिज शाट दा गेट बे जाबाय सेकेन्ड गेट हस्टेलार्सफोरनि थाखाय बरिया हाबना नायनो खेबसे नै कम्पाउन्डआ ओरैबायदिखा बिराद गेदेर माने बेरायबाबो बेरायख'नो हाया होननाय रखम फोजोबथ'नोसै नामा लोगोफोर नायनो हागोन जोंनि कलेजाव माने आजिखालि बुक स्टलबो खालामग्रा बुक स्टल नङा खोमालै इयो मा बिजाब नांगोन नोंलाय भगवत गिता मा गिता दे जाबाय दे सिङाव हाबलायला आथुर एसे नै गोबां रोखोमनि बिजाबफोर दङ 3 इयार्स गेलेना दं माने मानसिखौ देखायनायखौ ओइखौ देखायनाय जोंहा मालिकआ अनार्सखौ नांलायालै लाजि गुसुना आच्छा आइसक्रिम वाव नै ओइ नै केन्टिना नै ओमफ्राय इउनियन बडि रुमबो दंफायो जों वाव गाइस नोंथांमोना मानो गोबाव खालामबाय दं स' सालबारि कलेजाव फैदो एडमिसन लादो फरायदो स' मोजां फेसिलिटि दं ना लाइब्रेरि गोसो बायदि बेन्दा फ्रेश बार आरो सालबारि फरायसालिमानि जि जेनेबा फोरोंगिरि स्टाफमोन सार बिथांमोन बरिया स्टुडेन्ट एक्टिभिटि जानानै थायो बिसोर माने फ्रेन्डलि बा बिदा फंबाय ओरैबायदि बा गावनि फिसा बिदि अनलायनानै थायो आरो ओरैबायदि एडभाइसजों लोगोसे क्लासाथ' क्लास बुंना ओरैबायदि जायो एनि प्रब्लेम एनि डाउट अल आर क्लियार ओंखायनो स' नोंथांमोनाबो जुदि गोसो दङब्ला माने लाफैनो हागोन टेनसन गैया लाफैनो मोजां फराय बेयाव माखासे गोजानाव थांलायनांगौनि गोनांथि गैया आरोना बेयावनो सब जाजोबो अके बास नै दहायनिखौनो मोनफैफिनलायबाय वाल मेगाजिन नैयो बेनिफ्राय नै क्लास रुटिन नै बेहाय नटिस होबाय थायो
नैबे ICT लेब बेवहाय हाबनि र' दसे भिडिअ आपल'ड खालामलांनि नुवाखै ICT लेब आरोना नोंथांमोना दसे क्लास लाखांनानै माबानो हागोन बेयाव दसे ज'नो हागोन माइक्र' प्रेस खालामनो कम्पिउटारफोराव जोंनि कलेजाव नुवाखै कम्पिउटारनिबो सुबिदा दं आरोना लोगोफोर नै गोबां रोखोमनि कम्पिउटार्स एभेलेबल कम्पिउटार्स नोंथांमोना कम्पिउटारबो सोलोंजानो हागोन गोबां फेसिलिटि दं जोंनि कलेजाव लोगोफोर बेवहायनो फोजोबथ'नोसै नामा दा दान्दिसे उनाव लाफिननोसै नङा होमबा जोङो एसे भिडिअ आपल'ड होग्रोना लानि लोगोफोर दिनैनि ब्लग्सखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा जोबजासिम थेंक इउ भेरि माच फर वाचिं स' लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय नै दुस्थ' माखा फिल्मनि बायदि मा फिल्म खिथाहर नायबाय गोदो भिवार्स नोंथांमोन मा फिल्म खिथाहर नायबा कपि नांगोन नामा मोजां लाब्रा मा फिल्म खिथाहर हौवानो नै आं माबा वाइदिं गोलैदों नै मेसेज गेलेनायजों सारु होनलायनाय दे लाइक होना हो खेबसे लाइक होना साबसक्राइब खालामना